आदा नोंनाव खामानिफोर मोनगोन नामा? आंना खामानि मावग्रा दंखायोलै बाबु। आं बे थाखानायनिफ्राय खमसिना मावनानैसै आदा आंखौ लाखिदो। जानाय नङालै हाया आं बेखौ गारनो। आंना दंखायो बे पुराना मानसियानो हाया। लाखिदोब्रा आदा लाखिदो। हायालै हाया। बेना उन्दै मानसि दङ, गथ' दङ न'आव, हिनजाव दङ। दे थांदो हाया थांदो दस्रायाव नायदो। थांदो दस्रायाव नायदो। आदा नोंनि दखानाव खामानि मावग्राफोर नांगौ नामा? नाङा आंना खामानि मावग्रा दंखायो मेरलानो। थांदो लाखिदोब्रा आदा अननानै। गैया मेरला मानसि दंखायो आंना खामानि मावग्रा मेरलाखा। थांदो दस्रायाव नागिरहै। मा खालामनानै जाबावनांगौ जाखोब्रा आंलाय? बिए पास जाबाय जेबो खामानियाव गैला। इन्टारभिउ होबाबो जेरावबो पास जाला। बे जुगाव रां रुफा गैयाबाथाय जेबो जालालै जों बायदि गैयिफ्रा। 10-15 दिन जाबाय ओंखाम मोनजाया। हरदो दे हरदो बाबुमोन थाइसे थाइनै जा गरसे हायो हरदो 10-15 दिन जाबाय ओंखाम मोनजाया। आंनावथ' फैसा गैयालै आदा। जा हायो थाइसे थाइनैबाबो हरदो दे बाबु। हाब आइफन? आंनावथ' आइफन गैयालै। ओइ सना इउटुबार बेसे? 20,000 किउआर हर। दानो हरगासिनो दं आङो। हरदोल' नोङो। दोनबाय। हाब फैसा आइफन बबाव मोना नोंलाय? खावनासो लाबोदों नामा नोंलाय? जाम्बा नामा नोंलाय? आंनि बिजनेसखौ मिथियो। आंनि इनकामखौ नों मिथिगौ। आंनि सम्पथिखौ नों मिथिगौ। बेसेबां दिनाव लाख खामायो आङो। नुफेरबाय नों आंनि सम्पथिखौ? हाब आदा साख्रि बाख्रि गैयिनि न'आवसो ओरैनो जिरायनानै दं आङो। अननानै आंखौबो लाफादोलै आदा। बेसेबां फरायनाय नोंलाय? आं बिए पास आदा। बिए पासजों जोंनि बड'लेण्ड बेकारि एस'सियेसनाव इन्टारभिउ होनो हागोन नोङो। मा? भिखारि जानोबो इन्टारभिउ होलायनांगौ? जाम्बा नामा नोंलाय? इसिबां गिदिर साख्रि मावनायाव इन्टारभिउ होआबा ओरैमोन नामा? साख्रिखौ जाम्बा MA प्लासआनो फर्म फिलाप खालामनाय लाइनाव दंजोबो। मा? बिदिब्ला आंबो भिखारि जानो इन्टारभिउ होमारनांसिगोन आदा। औ 5 लाख 6 लाख बिथनखौ इन्टारभिउ होआबा ओरैमोन नामा नोंलाय? होद आदा अननानै आंखौबो लाफाथारदोलै। नैबे लेखा लां। गाबोन बड'लेण्ड बेकारि अफिसाव लानानै थां। हाब हामथारबायलै आदा। गाबोन थां। हरदो आइफोर आफोर थाइसे थाइनै दंबा हरदो। 10 दिन जाबाय ओंखाम मोनजाया। हरदो आइफोर आफाफोर 10-15 दिन जाबाय ओंखाम मोनजाया। हरदो 10-15 दिन जाबाय हरदो। हरदो। हाब सफैबाय आदा। औ नै सार आंनि खिथानाय सेंग्राया। मा मुं नालाय? सार आंना सिमां नार्जारि। बेसेबां फरायनाय? बिए पास। बिए पासजों बड'लेण्ड बेकारि एस'सियेसनाव इन्टारभिउ होनो फैदों नों? जानाय नङा। सार अननानै लाखिथारदोलै सार। सार अननानै आंनो फायखाना सुग्राबो होथारदोलै। जानाय नङा। आंहा फायखाना सुग्राया MA पासआनो सिख्लाफोर मेरला दंखायो। बेसे मोनाबो दाखो? लांनो खबराव लांनो बोलाय नोंथां। हाब आङो भिखारि खामानियावबो रेजेक्ट जाबावबाय।
मा खालामनानै जाबावनांगौ जाखोब्रा मारै जाखो फंबाय रेडि जाबायलै आदा इस दुखुनांथावलै बे सेंग्राया आंथ' सासे मानसि नांगौमोनलै बेखौनो लानांसिगोन आं बेखौनो लानानै आंनि आन्दाराव खामानि मावनांसै आं बिदिनो खालामनांसिगोन ओइ सेंग्रा ओइ सेंग्रा ओइ सेंग्रा मा आंनि आन्दाराव खामानि मावनो नङा मा खामानि औ। नोंनि आन्दाराव मावो आदा मावो मासाव 50 होगोन आं नोंनो मा 50 थाखाल' 50 थाखा नङालै मासाव 50,000 मा 50,000 हालसो होनोबाय ओइ ओरै फै गाबोन आंनि न'आव फै नैबे एड्रेसाव न'आव मिथिबाय ए सार दे हाब इसे गिदिर न' ओइ सार न'आव दङा गैया जाखोब्रा बिलाय ओइ सार बायह्रायाव ओंखारबोलाय ओइ सार एथ्रब दंफैयो नामा अफिस टाइमानो जायाखै 10ता टाइमावसो फैनांगौ माने 7तायाव फैनांगौ ओरैबा मैया पार्टि जानानै फेब्रेनानै लेथ्रा मोनथारदों गाबोननिफ्राय 10तानि सिगां दाफै फंबाय 10तानि उनाव फै टाइमा लरा जायो अफिस टाइमा बिदि फुं नङा 10तानि उनावसो खोनासं मागिनायाव गोबां फरमुला दङ 1 नाम्बारावनो जाबाय नोंनि मोखांनि एक्सप्रेसन बेखौ सोलायनांगोन मिथिबाय जागोन सार आरो नायबानो नोंनो फैसाखौनो गोसो जानाय नै बेबायदि देखायनांगोन गोसोआव 2 नाम्बाराव जाहैबाय ओरैबायदि दुरबल देखायनांगोन नोङो 10 दिन 15 दिन ओंखाम मोनजायै बायदि 3 नाम्बाराव जाहैबाय ओरैबायदि गोदै खोथा बुंनांगोन नोंखौ मोखां नुबानो हरनो गोसो जानाय नोंनि खोथा खोनाबानो हरनो गोसो जानाय मिथिबाय लास्टआव जाहैबाय इनकाम लिमिट 25,000नि खमावबो होफै मोननाय नङा जागोन सार थां बै निज्लागुरिनि बिफां सायायाव अफिसार फैनायनि मानसि गिदिर फैनायनि टाइम जाबाय थां बाव जिरायबाय था जागोन दे सार खामानियाथ' मोनबायलै बेयावनो जिरायहैनोसै नामा आङो माथो रावबो फैयाब्रा दाबो ओइ आदा 10 पिस दंबा होलांदोलै गैयालै गैया खुस्रा गैया आंनाव एसे खुस्रा नायनो नोंलाय नै साला इसिबां फैसा गैया आंनाव केस फैसा गैया नै अनलाइन नै QR कड दं हाब QR कड फैसा वा थोस हालालै आजिखालिनि बेकारिजों आपग्रेड जाजोब्बाय ओइ साला थाखा फैसा गैयाबा मानो लामा सामा थाबायोलै थाइसे थाइनैखौ होनो हाया हाब टाइमाथ' जाबायलै दिनै बेसेबां खामायनो हाखो साननो आं र' हाब 1,70,000 साराथ' 25,000ल' बुंदोंमोन 70,000खौ हैनानै 1 लाखखौ लानोसै आङो नै सार फैसाया 70,000 है साला नुवाखै नोङो आंनि मबाइलाव सि केमेरा दङ गासिबो दंजोबो नै नायगासिनो दं आङो नोंनि 1 लाख लानाया बोरो दिनैनिफ्राय खालामबावोबा साख्रिनिफ्राय एरावनाय जागोन नोंखौ मिथिदों I feel like I'm losing my mind.
होद बाबु थाइसे थाइनै हरदोंलै ओंखाम मोनजाथाराखै होद फैसा गैयालै आंनाव हरबा हर अ मोजां मोजां खोथालै है आंना हिनजाव दंखायोलै मोजां मोनथारखौ मोजां मोनथारदों थांदो है बाल भिखारिनो हरै हरै आंनासो फैसा जोबजोब्बाय दाना माजों थांबावनांगौ जाखो आंलाय है बाल बावनैसो मागिना लांसैलां दा थाइसे थाइनै जाहाय हरदोलै ओंखाम मोनजाथाराखै हर बाबु हर है जाबायलै हाब इनकाम दंथ' मागिनायाव होद साला बबेनि भिखारि नोंलाय आं फैसा जोबनायखायसो मागिलाबायदोंलै आदा मालायनि एरियावदि मागिनो मोनो होदोलै साला बबेनि भिखारि फैला बियो होसो रु साला हमदो बे आखाइखौ आं हरदो बे आखाइखौ आं हरदो I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for 1,000 faces. Hey, give me that crown, get in my way and to be put down. It ain't your place, all this my town. If I want that shit, then I'll get it right now. I'm losing it, the noose it fits. I'm losing shit, a stupid myth. You choose to live or choose to dip. You choose to fight or lose your grip and lose a gift. Oh.